Naga, ha? Ma? Be mabalah ni bra, jauh sila ni. Bima dia dah sesuai lah kalau ni. Hai लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा YouTube चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय फिसासानो नैबे बागाना जोंनि बिराद खाथियावनो आरो आगोलावहाय जोङो बेयावहाय माबा खालामफैबाय थायोमोन भिडिअफोर खालामफैबाय थायोमोन ओमफ्राय फाइया बिराद गोबाव जाखाबायमोन ओमफ्राय बिथिंजाय दलंबो दङ बै जों भिडिअ बानायबाय थानाय समावहाय बे दलङा जायाखैनोमोन आरो ओमफ्राय दिनै बिराद गोबावनि उनावहाय इथि बेरायनो फैदो आरोना जोङो ओमफ्राय दा जायगाफोरखौ नुनानै आङो एसे रिल्स भिडिअ बानायनो गोसो जाबाय आजिखालिथ' रिल्स भिडिअआ जेरावनो मेरावनो जाखायो नालाय ओमफ्राय दा एसे रिल्सफोरबो बानायलांसै ओमफ्राय जायगाफोरखौबो एसे देखायलांसै आरोना जोंनि गोदो गोदायनि भिडिअ बानायग्रा जायगाखौ ओमफ्रायथ' दिनैनि भिडिअआ बेखिनियानो जायफोरा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय आं मा रिल्स बानायो एसे देखायलांसै ओमफ्राय आरो जोंहानावहाय दाखालि आंनि साबस्क्राइबारफोर फैदोंमोन आरो ओमफ्राय आं बिसोरखौ एसे भिडिअ लानानै दोनदोंमोन ओमफ्राय दा बिसोर साबस्क्राइबारफोरखौबो एसे बेयावनो देखायलांसै आरो बिसोरथ' जोंहानाव जेबो खबर हरालासिनो फैनाय जाबाय ओमफ्राय दा जेबो जगारबो गैयामोन नालाय ओरैनो दै एन्था लोंनानै थांनाय जाबाय आरोना बिसोरो ओमफ्राय सोरमोन बिसोरो एसे देखायगोन आरो बारा गोजाननिबो नङा एसे खाथिनिनो र' ओमफ्राय आंहा रिल्स बानायनोसै नालाय बेयावहाय बिबार दाइसे लानानै फैफादों आंहा जायगाफोर मोजां नुबा रिल्स बानायनांगौ होननानै ओमफ्राय लानोसै आरो बिबारखौ दायो खोमायावहाय मा खालामनोहाय लोगोफोर आजिखालि रिल्सनि जुग जाबाय नालाय रिल्सखौनो बानायबाय थानो गोसो जायो ओमफ्राय बानायलांसै आरोना दिनैबो बे ब्लग भिडिअआ दाखालि आमथिसुवानिनोमोन आरो ओमफ्राय आङो भिडिअखौ लानानै इडिटखौनो खालामनो बावनानै दंमोन ओमफ्राय नै दासो गोसोआव फैनायखाय एसे इडिट खालामब्रबनानै होदों बेयाव रिल्स बानायनायखौथ' सोरबा नुखाबाय जानो हागौ जायफोरा नायदों आङो आपल'डबो होखांखाबाय नालाय ओमफ्राय रिल्सखौ आङो बे मोनसेल' बानायाखैमोन आरो बानायबावदोंमोन नाथायबा बारा मोजां जायासै पिक्सारा जों बेलासेसो थांखानायमोन नालाय ओमफ्राय एसे खोमसि फैबाय बेखायनो आङो भिडिअखौ होजोबनाय जायासै आरोना नैबे मोनसे मोसानायखौल' होनाय जाबाय आरो ओमफ्राय बे मोसानायाबो थाब जाखायाखै जि गाले मोसाबाय थानांदों आं जेबो माने प्रेक्टिस ओरैबो जेबो लाखायाखैना ओरैनो थांदो ओरैनो मोसालाबायनानै फैदोंमोन आरोना इदिबाथ' बारा मोजां जानो नागिरा नालाय ओमफ्राय आंनाबो मोजां जायाखैमोन आरो नैबे आगैमोना आंनि साबस्क्राइबार आरो माबानि सानैबो लाइलांनि न' लाइलांनि आङो लाइलाङावहाय खेबसे आथिमंगल जानो थांनायाव लोगो मोन्दोंमोन बिसोरखौ ओमफ्राय आरो रौतानि मिटिङावबो लोगो मोन्दोंमोन ओमफ्राय आगैमोना आंखौ मोजाङैनो सिनायो आरो ओमफ्राय जोंनिथिंजाय बेरायनो फैदोंमोननो ओमफ्राय बेरायनो फैनायाव जोंहानि न'आ बिथिंनो होननानै मिन्थिनायखाय दा जोंहानाव हाबलांबाय आरो ओमफ्राय दा आङो जेबो जाहोहरनो हायासै मात्र दैल' आंनोलाय मा लाबोनोसै आंसो जाहरनांगौमोन आं मिन्थियाना नोंसोरखौ फैगोन ना मागोन मोजां मोनदों आरोना फैनायनि थाखाय ओमफ्राय बेरायनो फैनायखाय ओमफ्राय गोसो मोस्रा न'आव दङदां होननानै ओमफ्राय हाबलांनि होननानै फैनाय जाबाय आरो सासे सिख्ला सिबबाय थादोंमोन आं बेखौसो नुदोंमोन आं जोंनिखौ नुबाय थानायखाय ओमफ्राय दंखायोदां होननानै हाबनाय जाबाय आरो आंनि बिजावजालि
जोंनिया चेनेल दं आरो जोंखौबो सापर्ट खालामबानो जाबाय दे चेनेलनि नामखौ खोन्थाना ला दे आंनि नामा बिष्णु बर' आरोना आब मोनसे चेनेल दङ बिष्णु बर' अननानै आब'नि चेनेलाव नायगिरिफोरा अननानै आंनि चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामना होदो बिष्णु बर' जोंखौबो नायदो आरो दे ओमफ्राय नोंसोरो मा होयो आरोना भिडिअआ मा होयो नोंसोर चेनेलाव ओरैनो ब्लग ओमफ्राय बिदिनो माबा आरो बेरायनाय ओमफ्राय बिदिनो चेलेन्ज भिडिअबो होनाय जायो आरो जोङो चेलेन्ज भिडिअ होनाय जायो ओमफ्राय बेरायनाय होयो ओमफ्राय दा आङो भिडिअखौ दा लाबोथ'नायाखै एगजाम जाबाय सोलिबाय थादों ओमफ्राय नेक्स्ट एगजामा 4 तारिख 5 तारिखआव जोबगोन 5 तारिखनिफ्राय आं गोदान लाबोगोन आरो ओमफ्राय नोंथांमोना बे आब'खौबो सापर्ट खालामबानो जाबाय नोंथांमोना बयबो सिनायखायो बियो दा 21बो जाबाय भिडिअबो ओंखारबाय बिहा नोंथांमोना गासैबो सिनायखाबाय जानो हागौ दाख्लैसो मिउजिक भिडिअ गोदान ओंखारदों बैसागुआव ओमफ्य नेक्स्ट सिगांबो दंखायो बिनि चेनेलावनो नोंथांमोना मा साबखौ नुवाखै दाखालि मोनसे मासाब मिउजिक भिडिअ होबावदोंमोन मासाब रिमेक्सखौबो नायदों ओमफ्राय बर' दाख्लैनि बैसागु मिउजिक भिडिअ मोजाङानो जादों ओमफ्राय आंनि साबसक्राइबार लोगो नोंथांमोनखौ एसे खावलायहरबाय आरोना आङो आन्दोआवनो थानानै आगैमोननि चेनेलखौबो एसे सापर्ट खालामनानै हो जों बयबो गावजों गाव सापर्ट खालामलायबासो बयनिबो चेनेला बिदिनो ग्र' जागोन नालाय बेनिखायनो आगैमोननि चेनेलखौबो साबसक्राइब खालामलायना होदो आरोना न' जाबाय न' थांसे है मा नांगौखाय आंलाय आंसो जेबो जाहरनो हायासै खान्थाल लांनो खान्थाल लांगौमोन खान्थाल गोमोन लांनो नामा ना नोंसोर जायोना जाया थाइसे हरनोसैब्रा थाइसे हरनोसैब्रा हा माइ दाखालि खनसे गायबाय माबा खासियासो ओमफ्राय दाथ' गायनो मोनलाना आमथिसुवायाव खान्थाला मोनजोब्बाय मोजां साइजआनो नङा खान्थालानो गोमोन जागोन ना गोथां बेसो गोथां आं नोंसोर खिथा हरनायबा साफा देलायना थागौमोन ना आङो माहा लांगोन प्लास्टिक नांगौमोन ना हमथ'लाय नोंसोरथ' जेबो माबा लाबोखायाखैदां लाग्राफोर र' बिफां फुलि लाबोदों नै जाहा बिफां फुलि दुब्लियाव गायनो थाखाय मा दंफांथाय सिगुन दंफांसोना मासोना मिन्थिलायलाङाहाय आं बारा नै जाहा बाख्रियाव खान्थाल बेगरखौ माबायदि फोराननानै दोनो खान्थाल बेगर बिराद गोथाव मोनो जाहा खान्थाल फिथाइखौथ' जानायानो जाया ओमफ्रायो बेगरखौसो थिगसे जाखायो आरोना जाहा ओमफ्रायो माबा जोंनि रुमाव मोनसे बुस्थु देखायनो आङो र' ओरैबायदि जानानै दं आरोना जोंनि रुमावहाय मोनसे बुस्थुआ जाहा हिमानसिनि आखल नुगोन ना नुवासैथाय जाव कारेन्ट गैया नैबे मुस्रियावहाय नुदोना गोजा गोजा नुदोना बेखौ हिमानसि लिरब्रेजोबनाय ओमफ्रायो नै बिथिंजायबो दङ ओमफ्रायो नै बेफोरावबो दंजोबो सब हिमानसि लिरनाय बेखौ नै हिमानसि लिरब्रेजोबनाय गासिबो ओमफ्राय बेखौ माजों लिरदो हिमानसिया सेस आंनि लिपस्टिक माखासेखौ सेस थुख्रा थुख्रा खालामजोब्बाय जारलासो गथ'जोंबो होथाय आंनि लिपस्टिकआ होरमोनथाय बे मोनसे नै बे मोनसे हुनानो सेस ओमफ्रायो दंबावोमोनहाय बहाबा थाजोब्बाय मोनब्रै ना मा सेस खालामखादों बिमानिखौ बिदिनो खालामजोबो खिन्थु बेखौ हुआसै आरोना हारसिंनो न' सिङाव हाबनानै जि जाद खालामजोबदों ओमफ्राय आङो नायफैबालाय एकदम जेबो खालामाखै बायदि दलद थाथिलायो आरो मानसिया नामा बिथिं सेस लिपस्टिकआ हुलाजोब्बाय नै उन्दैनि फिसाला सना आबा माइनावा बेनो जेबो खालामा लां टं टं हिमानसि
एया होरो एया दे एखौ देखायफैलाय एखौ एया हबे बिया हबे बिया सियालाय दि होरो नागिरलाय एला इयालाय इया होरो इया इ होरो इ नागिरना मोनाखै दे टि नागिर दे टिया हबे होरो टिया आरालाय आर नागिर आर ल दे आरा हबे एलालाय एला एल ओमफ्राय अ नागिर दे अ गिदिं अ हबे अआ ओमफ्राय एस होरो एस एमालाय एमा होरो होरो जायनो हबे एमा हबे एमा हबे एम मोजां नागिरलाय इथिदां आथिं खाथियावसो दां नोंनि आथिं खाथियावसो दां एमा नोंनि आथिं खाथियावसो दां एम हिमानसिया जोंनि रुमावहाय फरायफैदोंमोन ओमफ्राय बेखौनो एसे भिडिअ लादोंमोन आङो जि थखाय थसि फोरोंखानांगौ जायो बेखौ नामा जि बाखायो मानसियानो नों उन्दुनोसै फरायनाया जाबाय ए फर मा जायो ए फर मा जायो हा गोसा बुं खोनायाखै ए फर बी फर C for